ससियेल डिस्टेन्सखौ मेनटेन खालामनानै दिनै बै 16 स्टुडेन्टफोरखौल' लेंहरनानै सिडली चिरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख' सिङावनो बै बर' फरायसाफोरनो इनकारेज होनो थाखाय थुलुंगा होनो थाखाय आरो बै बर' फरायसाफोरा इयुनाव गाव मा जानो सानदों बेखौ जोंबो मिथिनायजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि जिउआव गावसिनि गलखौ एचिभ खालामनांगौआव सिडली चिरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा बै बर' फरायसाफोरनो जों मा कन्ट्रिबिउसन मा सहाय होनो हायो बेखौ जोङो सावरायनाय आरो बिथांमोनखौ जोङो साइटेसनजों लोगोसे आर'नाइजों मान बावनाय बे हाबाफारिखौ दिनै जों सिडली चिरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गावसिनि मावख'आवनो लादों दा बे हाबाफारियाव आंबो बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों सिडली चिरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि आनसलिकनि सिङाव थानाय बेसेबां बर' गामि दङ आरो बे गामि सिंनि साफ्रोमबो बर' फरायसाफोरखौ बिथांमोननो जा हेल्प नांगौ जा सहाय नांगौ मानसि गिदिर जानो थाखाय मानसि मोजां जानो थाखाय बिमा बिफाया गावसिनि फिसाखौ जि जानो लुबैदों बेखौ खालामनो थाखाय बिथांमोना नाजागासिनो दङ आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा 2007 मायथाइनिफ्रायनो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि मोनसे एक्सन प्लान खालामनानै जों मावबोगासिनो दङ आरो बे बरायनाय हाबाफारियाबो एक्सन प्लाननि मोनसे हाबाफारि आरो बे हाबाफारिखौ जोङो मेट्रिकनि आरो हायार सेकेन्डारिनि रिजाल्टनि उनाव जोंहा गुबुन गुबुन जिल्लायाव जागासिनो दङ दा जों मिजिंथियो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंहा भारतनि गुबुन गुबुन रायजोनि फरायसाफोरा जि स्पिडआव सोलोंथाइनि हारा जि स्पिडआव खारदों जि फार्स्ट डिभिजन मोननायनि अनजिमा जि बारायदों जोंहाबो खारगासिनो दङ जों बेखौनो बुंदों साफ्रोमबो गावबागाव सिलेबासखौ कमप्लिट खालामथारनो नांगोन न'आव थानानैनो दा मुलुगानो दिनै बन्द' जाजोबना दं कर'ना भाइरासनि थाखाय दा बिनि थाखाय नोङो नोंनि फराफारिखौ नों फरायथारनो नांगोन बाव नो कमप्रमाइज ओंखायनो गुबुन गुबुन फरायसाफोराबो असमिया बांला बिसोरबो मालायालाम केरेलानफोराबो फरायगासिनो दं आमेरिकानि फरायसाफोराबो न'आव थानानै फरायगासिनो दं चाइनानि फरायसाफोराबो न'आव थानानै फरायगासिनो दं ओंखायनो जोंनि बर' फरायसाफोराबो जाहाथे थाथ'आ मालासिनो जाहाथे नोंसोर जाहाथे गावनि फराफारिखौ फुङावबो फराय सानावबो फराय हरावबो फराय सोरबा जुदि आबाद मावदोंब्ला बिमा बिफाखौ एसे एनै सहाय खालाम नाथाय नों फरायथारनांगोन दा जुदि नों जुदि फरायाब्ला नोंनि मेलेमा जुदि मास मोनसे मानसिया ओंखाम जायाबा दुरबल जायो मास मोनसे लेखा फरायाबा मेलेमा दुरबल जायो दिनै जिउआव थांना थानांगौब्ला मोदोमाबो राफोद जानांगोन मोदोमा राफोद जानो थाखाय सानफ्रामबो फुङाव आरो हराव ओंखाम जानो नांगोन मेलेमा राफोद जानो थाखाय कन्टिनिउसलि लेखा फरायनो नांगोन नोंनि फराफारि नोंनि सिलेबासखौ आनजादनि सिगां नों फोजोबथारनो नांगोन अब्लासो नोङो मानसि मोजां जानो हागोन आरो नोंनि जा जेंना दङ नों जा फेस खालामनो नांदों प्रब्लेमफोरखौ जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादा साफ्रोमबो फरायसानि जानानै जे जेंना बेखौ जोङो जि सरकारखौ नारसिननांगौ बेखौ जों नारसिनबाय थागोन बिनि थाखाय जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादा अरायसम बर' फरायसाफोरखौ सहाय खालामनो थाखाय जोंबो साखाफारा चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि थांनाय बोसोर थामहिनबा 2019 आरो 2020 जे बेनि रिजाल्टनि फिथाइ बेयाव नायोब्ला देग्लाय चिरां जिल्लाया जोङो जे हास्थायनाय लुबैनाय बेबायदि जों रिजाल्ट मोननो हायाखै थांनाय बोसोराव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा होबोनाय जे कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था बेवहाय बिजनीनिफ्राय जोंमानि फरायसुलि लाइमोन बसुमतारिया 89 जौखोन्दो लानानै बिथाङा 9थि मासियाव हाबनो हादोंमोन नाथाय देग्लाय 2020आव जोंनि चिरां जिल्लानिफ्राय सासेबो फरायसुलिफ्रा कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थायाव हाबनो हायाखिसै जोङो देग्लाय खालिबोल' 87 जे जौखोन्दो बेनो जोंनि चिरां जिल्लायाव बांसिन जादों नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा होबोनाय जे कमल कुमार देरहासार जे बान्था बेवहाय देग्लाय 92.83 जौखोन्दोनिफ्राय गाहायसिनाव 90.5 जौखोन्दोसिम बे सिंनि फरायसाफ्राल' कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थायाव हाबनो हादों नाथाय जोंनियाव बेसेबां पार्सेन्ट मोननो हानाय सासे फरायसुलि जों मोननो हायाखै जायनि थाखाय जोंनि चिरां जिल्लानि जे देग्लायनि 2020नि जे रिजाल्ट बेयाव जोङो खोब मोनसे गोजोननाय गैया मानोना कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थायाव हाबनो हायाखै बा जोंनि जे पार्सेन्टेज बे थांनाय बोसोरनिफ्राय बारायसिननांगौमोन नाथाय देग्लाय खमायनानै 87 जौखोन्दोआव हाबफैनाय जों मोननो हादों बेवहाय जोङो चिरां जिल्ला हिसाबै जों नायदों चिरां जिल्लायावहाय दिनै जे रंजानायनि मोनसे जोङो गोबां दोहौ लाबोनाय गुबुन गुबुन माखासे माबा जे मेला बेनि अनगायै फारसेथिं जोंहा गां नुखाबाय जे बेवहाय मोनसे दैजिं मेला जायो बे दैजिं मेलाया जोंनि थाखाय जोबोद मोनसे गिथावना जाय समावहाय जानुवारि समावहाय जिहेतु फेब्रुवारिनिफ्राय मेट्रिकनि आनजादा जायो नाथाय जानुवारियाव मोनसे गोलाव समनि जे दैजिंनि जे रंजाथाइ बेवहाय गोबां जोंनि फरायसाफोरा जिहेतु जोंनि बिमा बिफा गोबां गामिनिफ्राय जे बिदि रंजानाय बाजानाय बेयाव बाहागो लायो दा जोंनि फरायसाफ्राबो हयथ' गोसो हमथानो हायैयाव बेवहाय जोङो गफबनानै थायो जोंनि फरायसाफ्रा जायनि थाखाय जोंनि रिजाल्टआ गाहायाव जोङो फैनो गोनां जादों बा फैबाय थानो गोनां जादों जों बेखौ मोनदांनो हायो बा जों फोथायो दा बेखायनो
जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायबाय थादों दैजिं मेलानिल' नङा गोबां बायदि रोखोमनि मेलाफ्राव जोंनि जे फरायसाफोरखौ बा जोंनि सोलोंथाइखौ गोजौ मोनसे दाहार फारसे जों लानानै थांनांगौब्ला जोंनि नैबे रंजानाय बा जोंनि जे फरायसाफोरनि थाखाय जे सोलोंथाइनि थाखाय मोनसे आबहावा जों बेखौ दानानै होनांगोन। बेखायनो साफ्रोमबो गार्जेनफोरनिसिम चिरां जिल्लानि सिङाव थानाय साफ्रोमबो गार्जेनफोरनिसिम बेखौनो आं खावलायनो लुबैदों जाहाथे जोंनि जे इयुन जोलै बिसोरखौ जों मोजां लामाजों लांनांगौ जायोब्ला जोङो बेवहाय मोनफ्रोमबो फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जोंहा मावनो गोनां दं। बेखायनो जाहाथे गार्जेनफोरा जोंनि बिमा बिफाफ्रा जोंनि समाज सिबियारि माहारियारि आफादफ्रा बे फारसे सानो जाहाथे बैफोरबायदि रंजानाय बाजानायाव जोंनि फरायसा इयुन जोलैफोरखौ जोङो गफब होनानै बिथांमोनखौ जोङो बिजौ खेबस' होनानै फांसे बिफांखौ जेरै जामब्रि होयो जाहाथे जों बेखौ खालामा आं बे फारसे खावलायो। आं बेखौनो खावलायनो लुबैयो जे दिनैहाय 2020 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बरायजानाय बे सिडली चिरां दख'रानि सिङाव गासै जोंहा 16 फरायसाखौ जोङो फार्स्ट डिभिजन मोननानै जोङो बरायनो हादों। जों खोब रंजादों। नाथाय बेजोंनो बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैयो जाहाथे मेट्रिकसिमाव जि मोनसे थासारिजों जि मोनसे बारहावानि गेजेराव थानानै गावनि फरायनायखौ लानानै फैदोंमोन दा दिनैनि थासारिया जिहेथु माखासे जेंनानिफ्राय जों दिनै उदां जाबाय बायदि जोंनि ससियेल जे जेंनाफोर मा होनो जोंहा जे उदखारि बा उग्रपन्थि बा बायदि बायदि गुबुन गुबुन जाथायनिफ्राय दिनैनि थासारिया एसे मोजां मोनसे थासारियाव फैदों हिसाबै जाहाथे समफोरखौ फरायनायावनो बांसिन होनानै सिगांनि समाव मेट्रिक समाव जिबायदि मोनसे दाहाराव फैनानै गावनि फरायनायखौ लाबोदोंमोन बेनिफ्राय बांसिन सम होनानै आरो मोनसे थांखि गोनां नोजोर गोनां बे नोजोरजों थांनानै जोंनि फार्स्ट डिभिजन मोननाय फरायसाफोरनि गेजेरनिफ्रायनो जे जोंनि एसपि जानो हानाय डिसि जानो हानाय UPSC जे आनजाद बेवहाय फरायहैनानै बिथांमोना मोजां मोनसे एग्जामनि गेजेरजों मोजां मोनसे पारफरमेन्सनि गेजेरजों इयुनाव जोङो UPSC साक्सेस जानाय जोंनि गेजेरनिफ्राय जों मोननो हायो जों बेखौ हास्थायदों। बेखायनो फरायसाफ्रा जाहाथे जोंनि कलेज बा गुबुन गुबुन जे इनस्टिटिउसनाव फरायहैगोन बै इनस्टिटिउसनफ्राव मोजाङै थांनानै थांखि बायदियै बै जायगाफोरखौ जोंनि रंजानायनि थिलि हिसाबै बाहायहैया थांलाय फैलायावल' बाहाया थांनानै जे थांखियाव थांदों बे थांखि बायदियै थांलाय फैलाय खालामनानै थांखि फारसे जाफुंनाय फारसे आगान सुरो आं बै फरायसाफोरनिसिम बेखौनो खावलायो। सिडली चिरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बोसोरफ्रोमबो जोङो मेट्रिक आनजादाव बे फार्स्ट डिभिजन जानाय बर' बिजोंजों बिथांमोनखौ बरायनायनि हाबाफारि लाबाय थायोमोन। देग्लायबो जों एखे हाबाफारिखौ दिनै एसे लेटैब्लाबो जोङो दिनै खुंफुंबाय। देग्लाय दख'रानि सिङाव थानाय जि गोजौ फरायसालिफोर लोगोसे दख'रानि सिङाव थानाय जि गामिफोरनिफ्राय गुबुन बायजो गोजौ फरायसालिफोराव फरायहैनाय बर' बिजोंनि जि फरायसाफोरनिफ्राय जोङो दिनै देग्लाय 16सा बर' फरायसाफोरखौ फार्स्ट डिभिजन मोननो हादों। जों थांनाय बोसोराव 15सा मोननो हादोंमोन। देग्लाय जोङो 16सा फरायसाफोरखौ लानानै जों दिनैनि बरायनाय हाबाफारि लानाय जादों। सिगां समफोराव जोङो जि मोनसे गाजा गोमजा हाबाफारिनि गेजेरजों जों बे हाबाफारिखौ खुंनाय जायोमोन। नाथाय देग्लाय बे कर'ना भाइरासनि जि COVID-19नि लकडाउननि गेजेराव जोङो गिदिर मोनसे हाबाफारि लायालासिनो फिसा हाबाफारिनि गेजेरजोंनो जों हाबाफारिखौ दिनै मावफुंनाय जाबाय। दा बेवहाय जोङो फरायसाफोरखौ थुलुंगा होनो आरो माखासे बाथ्राफोरखौ मिथिहोनो थाखाय जोङो आलासिफोरबो लिंहरनाय जादों बे हाबाफारियाव। बेवहाय बाहागो लाफैदों दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि बिथां कासथम बसुमतारी लोगोसे चिरां जिल्ला एबसुनि थुनलाइ नेहाथारि बिथां मिजिं दैमारि बिथाङा बाहागो लाफैदों आरो जों सासेबाव रिसर्स पार्सन हिसाबै जों लिंहरनो हादों बर' बिजों फरायनानैनो सासे जाफुंसार सुबुं जानो हानाय गुवाहाटि IIT आव सासे टेकनिकेल सुपारिनटेन्डेन्ट मावबाय थानाय बे बिथां केनिसन बसुमतारी बेयो जोंनि हालामनिनो बिथांखौ जोङो मोननो हादों। दा बिथाङा जोंनि फरायसाफोरनि गेजेराव गोबां बायदिसिना बाथ्राफोरखौ जोंनो बुंलांबाय। दा बेनि थाखाय जों बिथांनिसिम गोजोननाय जासिदों। दा बेवहाय जोङो जोंनि ओनसोलाव रिजाल्टआ आरो साबसिन जाबावगौमोन होननानै जोंहा मिजिंथिनाय दङमोन। नाथाय जोंनि ओनसोलाव गोबां बायदिसिना जेंनाफोर सोलोंथाइनि गेजेराव बे जेंनाफोरनि थाखाय जोंनि सोलोंथाइनि हारा एसे खम जादों। जोंनियाव बर' बिजोङाव जोङो पार्सेन्टेज हिसाबै नायोबा 55.166% बिसिबां जोङो पास पार्सेन्टेज मोननो हादों। बेनि गेजेराव गंब्रै हाइ स्कुलाव जोंहा एसे रिजाल्टनि पारफरमेन्सआ साबसिन जादों। नाथाय गंसे जोंना मोनसे भेन्सार बर' मिडियामनि हाइ स्कुल दङ जाय हाइ स्कुलाव नांगौ बादि फोरोंगिरि गैया। बिथांमोना फोरोंगिरिफोरा बेथन मोनैनि थाखाय बिथांमोना बेवहाय फोरोंथाइ होनो हाया। जायनि थाखायनो बाव फरायनाय जि फरायसाफोर बिथांमोननि पास जानायनि पार्सेन्टेजआ जोबोद खम आरो दासिमबो फार्स्ट डिभिजन बेबायदि जानो हानाय फरायसालि जानो हाफेराखै। दा बे भेन्सार स्कुलनि जेंनानि थाखायनो जोंनि फरायसाफोरनि जि फरायनायनि हार रोंनायनि हार बे जोंनियाव जोबोद खम। दा बेखायनो जोङो बे समाव आं खावलायगोन दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जे सरकाराबो बे भेन्सार स्कुलफोरखौ जाहाथे थाबैनो नायसनो आरो बै फरायसाफोरनि जि जेंना फोरोंगिरिफोरनि जेंना फरायसालिनि जेंना बेखौ थाबैनो जाहाथे सुस्रांनो हायो बेनि थाखाय आं बे समाव खावलायबाय। लोगोसे जोंनि ओनसोलाव जेब्लाबो बे मेट्रिक परिखानि सिगां बे अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर बे मासफोराव
जोंनि ओनसोलाव गोबां फुजा मेला बायदिसिना खुंफुंजाबाय थायो गोबाव गोबाव समनि दा बिनि गेजेरजों जोंनि हाइ स्कुलाव फरायबाय थानाय जे फरायसाफोर लोगोसे मेट्रिक होनो गोनां जे फरायसाफोर बिथांमोना बै फुजा मेलाफोराव थांनानै गावखौनो हगारसारना होनानै जि जोंनि रिजाल्टआ गाज्रि जानाय बेखौबो जों नुबाय थानाय जादों आरो बै समफोराव गुबुन गुबुन थाखोआव जि फरायनाय फरायसाफोराबो फरायसालियाव नुजाहैनायनि जि हार बे जोबोद खम जानायखौ जों नुबाय थानाय जादों जाहाथे बैफोर जेंनाफोरखौ जोङो फोजोबस्रांनांगौ जायोब्ला जोंनि ओनसोलाव बे खुंबाय थानाय जि फुजा मेला बेखौबो होबथानांगौनि सम जाबाय जोंनि रायजो राजा जोंनि दिथागिरि बिथांमोनहाबो बेखौ बुजिनायनि सम जाबाय जाहाथे बैफोरखौ जों जाहाथे जोंनि समाजाव लाइ होआ आंनि मुङा गेरेम सावगारि ओमफ्राय गामिया बाथाबारि पस्ट अफिस कुरबासा डिस्ट्रिक्ट चिरां रुनिकाटा इउएन एकाडेमिनिफ्राय 85%। नोंथाङा मा जानो सानदों? आं सासे इयुनाव आइएएस अफिसार बा ओरैनो सिभिल सार्भिसनि अफिसार जाहैनो सानो। आं सानफ्रामबो 5 बा 6 आवार आरो बिनि बारा फरायोमोन। आं आंनि गारजेन आरो आंनि फोरोंगिरिफोरखौनो गाहाम हामलायनो सानो।